बे बाथ्राया बै समनि खोथा जेब्ला आङो मेट्रिक आनजादखौ पास जायो बिनिफ्राय आङो गुबुन मोनसे हायार सेकेन्डारि स्कुलाव एडमिसन खालामहैयो आरो बे समाव स्कुलाबो गोदान लोगोफोरबो गोदान हारसिं गबजब थायोमोन आं बै समावहाय जोंनि क्लासाव सासे बै स्कुलनिनो क्लास 9आव फरायनाय स्टुडेन्टआ जोंनि क्लासाव फैयो आरो फैनानै जोंनि टिचारजों रायलायफैयो जोंनि टिचारनो फैनानै गावनि एन्सार लिरनायफोरखौ देखायफैयो आरो कुइसन सोंनानै लानानै थाङो आरो थांनाय समाव बियो आंनि फारसे नाहरो आंखौ मिनिनानै गालाङो बेबायदिनो बियो सानसेखालि आंनि खाथियाव फैबाय आरो आंखौ बुंफैबाय आदा नोंनाव क्लास 9नि नट्सफोर दं ने अब्ला आङो बुंबाय औ आंनाव दं नाथाय आं हमनो हायाखिसै जे बियो आङो मानोना क्लासाव इसिबां टेलेन्ट स्टुडेन्टबो नङामोन आंनिखाय गोरोंसिन गोबां स्टुडेन्टफोरबो दंमोन नाथाय बियो आंनियाव मानो फैनानै आंखौ बिदि बुंफैखो अब्ला आं सानबाय जानांगौ बाथ्राया गुबुन मोनसेथिंसो थांदों बेबायदिनो सानफा एफा जोंनि रायलायनाया बारायलांबाय आरो बियो बेबायदिनो जोंनि क्लासाव फैयो जोंनि क्लास टिचारजों रायलायफैयो थांनाय समाव आंथिं नाहरो मिनिनानै गालाङो आङो पात्ता मोनामोन आंखौसो मिनिदों ना गुबुन फारसेखौसो मिनिदों आं बिदि सानोमोन बेबायदिनो थाङै सानफा एफा आङो हमनो हामबाय जे जानांगौ आङो बै सिख्लाखौ मोजां मोनबायमोन मानोथो सानफ्रामबो आं बिनि सायावल' सानग्रा जाबायमोन आरो सिमां नुग्रा जाबायमोन बेखौ लानानै आङो सिमां सुजुग्रा जाबायमोन आं हमनो हायाखिसै आंनि गोसोआ माब्रै बिरलांखो सानसेखालि बै हिन्जावसाया आंनि खाथियाव फैबाय बिनि उनाव बियो आंनि आखायाव गांसे लाइजाम होबाय आरो बै लाइजामखौ जेब्ला आं उनथिंजाय नायो अब्ला आं बेयाव नुनो मोनबाय आइ लाभ इउ लिरनाय दं जेब्ला आं बेखौ नुयो आं आसरित मोनबाय इसिबां समायना सिख्लाया आंनो बे लाइजामखौ मानो होखो आङो जेबो बुंनो हायासै आङो जेबो एन्सार होफिननो हायासै अखानायै बियो आंनि खाथियाव फैबाय जानांगौ बियो आंनिफ्राय एन्सारखौ लुबैदोंमोन नाथाय आं जेबो बुंनो हायासै आं सिरि थाबाय आरो बेबायदिनो बियो आंनिफ्राय एन्सार मोनिखाय आंखौ मिनिखैरो गारनानै थांबाय बेबायदिनो बियो अखानायै जोंनि क्लासाव फैयो टिचारनि खाथियाव फैनानै बियो सिरि थांबाय गुबुन फारसेथिं आंखौ नाहरासै जानांगौ आं एन्सार होयैनि थाखाय बियो गोसोआव दुखु मोनबाय बियो सानदों जानांगौ आङो बेखौ मोजां मोना आरो आं बिनि एन्सारनिखौ ना होनगोन होननानै बिनिखाय बियो आंखौ जेबो बुङालासिनो आंखौ मिनियालासिनो बे सिरि थांफिनबाय आङो जोबोद दुखु मोनबाय आं गावखौनो हमनो हायासै आं मा खालामनांगौ आङो मा बुंनांगौ एबा आं बिनि एन्सारखौ मा होनांगौ आं जेबो हमनो हायासै आं बै समाव हमनोनो हायासै जे आं थारैनो बै सिख्लाखौ मोजां मोनमारो ना मोनमारा नाथाय दिनै आं हमनो हाबाय जे आं हारसिं थाग्रा जाबायमोन आङो दुखुल' मोनग्रा जाबायमोन मेगनावल' मोदै गग्रा जाबायमोन मानोथो जानांगौ आं बै सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन अब्ला आं बिदिल' जाग्रा जाबायमोन आरो जेब्ला आं क्लासाव थाङो आङो क्लासखौबो खोमसिल' मोनग्रा जाबाय आंहा गोजोननाय गैयै जाबाय बै सिख्लाखौल' सानफ्लांबाय थाग्रा जाबाय आरो बे सिख्लाया सानफा एफा आंनियाव बांसिननिफ्राय बांसिन आं बिनि फारसे मोजां मोननाया आंहा बारायलांबाय थाबाय नाथाय आङो सानबाय जिहेथु आंहा क्लास 12नि एग्जामाबो खाथि जाबाय बिनिखाय आङो सानबाय नङा आङो बे गासैखौबो गारनानै आङो गोसो होनांगोन क्लासाव बेबायदि साननानै आङो क्लासनि फारसे जोबोद गोसो होबाय जेब्ला आं गोसो होयो अब्लाबो आं बिनि फारसेल' सानफ्लाङो सान हर सानावबो हरखौबो हर बिदिल' नुग्रा जाबायमोन आं बेखौल' सानफ्लांबाय थाग्रा जाबाय आं मिथिया बेबो जानांगौ आंनि थाखाय बेबायदि सानदोंमोन जानांगौ नाथाय जिहेतु जोंहा एग्जामनि समाबो खाथि जाबायमोन आङो सानबाय आं बे गासैखौबो नागारजोबनानै आंनि एग्जामखौल' गोसो होनोसै आंहा जेरैखि जाया आं एग्जामखौ पास जाथारनांगोन अब्लाबो आं हायामोन नाथाय आङो गोसो होथाबनानै एग्जामखौ आङो लिरबाय जों गासैबो एग्जाम लिरबाय आंनि लोगो आरो आं आरो बै हिन्जावसायाबो गावनि एनुवेल एग्जामखौ लिरबाय बेबायदिनो जों गासैबो एग्जाम लिरबाय नाथाय एग्जाम लिरखांनायनि उनाव जों गासैबो गोजान जालायबाय सोर बहा आरो बे हिन्जावसाया बहा आं बहा थाङो पात्ता मोनासै सानसेखालि गोबाव दिननि उनावहाय बै हिन्जावसाया आंखौ लोगो मोनो आङो जेब्ला नुहुरो अब्ला आसरित मोनबाय बे हिन्जावसाया नंगौना नङा आं बिदिबो सानबाय आरो बेबो आंनि खाथियाव फैबाय आं बिनि खाथियाव थांबाय आरो थारैनो बै हिन्जावसाया बेनोमोन अब्ला गोबाव साननि उनाव जोंनि खुगायाव राव गैयामोन बाथ्रा गैयामोन गोबाव दिननि उनाव जों लोगो मोनलायदों नायलायबाय थादों आरो बेबायदिनो जोङो बेजों आंजों जोङो गोबाव सम रायलायबाय 1 घन्टा 2 घन्टा जोङो रायलायबाय जोङो बेबायदिनो दै सेराव जिरायनानै रायलायै जाय बाथ्राखौ दिनै गोबाव समनिफ्रायनो आंनि लोगोफ्रा आंखौ बुंनो होयोमोन आङो दिनै सानबाय आं जेरैखि जाया बे बाथ्राखौ बुंथारगोन जाय समाव आङो बुंनांगौ बे समाव बुंनो हायाखै लोगोफ्रा आंखौ नाख्रेबबाबो आं बुंनो हायाखैमोन बे बाथ्राखौ आं दिनै बुंथारगोन होननानै आङो सानबाय बिदिनो सानै आङो सानबाय आं 1 मिनिटबो लेट खालामा आं बे बाथ्राखौ दिनै बुंथारगोन होननानै साननायावनो बबेनिफ्रायबा सोरबा सासेनि हौवानि आवाज आङो खोनाबाय बै आवाजा ओरैबायदिमोन जे अमुखि नोंनि हाबानि कार्डखौ नोङो हारसिंनो हागोन ने रानजोबनो ना आं सहाय होनांगौ अब्ला आं आसरित मोनबाय वाव आङो मा खालामफ्लांखो आङो मा लस खालामफ्लांखो आंनि खुगायाव राव गैयामोन आङो आंनि खुगाजों आं मिनिदोंमोन नाथाय आंनि गोसोआ बिखाया गावदों आङो जेबो बुंनो हाया जादों आंहा बेजों राव गैया जादों लोगोफोर इमोसनेल दा जादों लोगोफोर आङो बेखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो खालामनाय जादों आइ एम नट सिरियास नाथाय मोनसे खोथा बेयाव माखासे सैथो खोथा आं नोंसिनि सेराव बुंदोंबो नाथाय माखासेखौ आं गावनो बानायदेरनानै बुंदोंबो
लोगोफोर आं दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होनना फोथायबाय गोजोन्थों।